गेजेरावनो माखासे पार्टी वर्कार्स जायफोर दं बिथांमोनखौ गोबांखौनो खुद्रिनायखौ नुनो मोनबाय थादों सार गोबाङानो एक्सुवेलि बिदि सरकार दानानै खामानि मावफैनाय अभिगता गैयि गोजा पार्टी वर्कारफ्रा गोबाङानो हयथ' सानदोंमोन सिगाङाव जोंनि इउपिपिएलनि सरकार गैयि समाव जे सरकार जायोब्ला सरकारनिफ्राय जि गोसो बेखौनो मोनगोन बेबायदि मोनसे आसा खालामदों बेबायदि सानदोंमोन खिन्थु सरकाराबोथ' मोनसे लिमिटेसन दं मोनसे सिस्टेम दं बे सिस्टेमनि गेजेरजोंसो माबाफोर सुबिदा होनांगौबा होनो हागोन दा जिबायदि आसा खालामदोंमोन जिबायदि सानदोंमोन बेबायदि जायैखाय गोबाङानो एसे दुखु मोननाय बायदि फोरमायदों। खोनाबाय दा रायजोफोर गबिन्द बसुमतारिया मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय नङाब्ला बुजिनाय नङा। दिनैनि दिनाव इउपिपिएलनि सासे दैदेनगिरि गबिन्द बसुमतारिया सारेन्डार जाबाय। इउपिपिएलनि सापर्टार्सफ्रा खोनासंदों दिनैनि दिनाव मा बुंदों। जोङो इलेक्शननि टाइमाव जिबायदि जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन एबा इन्सुरेन्स होदोंमोन बेखौ जोङो माब्लाबाबो मावफुंनानै होनो हानाय नंला होननानै गबिन्द बसुमतारिया सारेन्डार जाबाय। इउपिपिएलनि सापर्टार्सफोर कनसियास जा पावाराव फैनाय लोगो लोगो माने सापर्टार्सफ्रा गोबां आसनि गोबां स्किम गोबां थाखा फैसा गभर्नमेन्टनि स्किम बेफोरबायदि सेंसन मोनगोन होननानै गोबाङानो मिजिं खालामदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव फैयै फैयै फैनानै फाइनालि दिनै गबिन्द बसुमतारिया बुंबाय सरकाराबो मोनसे लिमिटेसन थायो होननानै बुंबाय। जोङो रायजोफोरनि लुबैनायखिनिखौ जोङो होनो हाया सेटिसफाइ खालामनो हाया। जुदि नोंथांमोना जुदि रायजो राजानो प्रभाइड खालामनानै होनो हायामोनब्ला एबा हायाब्ला मानि रिजन मा जाहोननि थाखाय नोंथांमोना डिउरिं द इलेक्शन केम्पिं मानोथो इसिबां गिदिर गिदिर बिग इन्सुरेन्स होआमोन मानोथो कमिटमेन्ट होआमोन पाब्लिक मिटिं खालामनानै मानोथो बुङामोन। पावाराव फैनानै रायजो राजाफोरनो जि प्रतिश्रुति होनाय जि कमिटमेन्ट होनाय बे उइथिन 5 इयार्सनि गेजेराव जोङो जुदि मावफुंनानै होआब्ला जोङो सौथुलाबायनानै थैथारदों होनग्राबो दङ गबिन्दमोनाबो दङ। इउपिपिएलावनो ओरैबायदि आसुरित मानसि दं मोनसेबो खोथाया लाजाया गासिबो आनएक्सेप्टेबोल। जायनि थाखाय बेबायदि थगायनायनि थाखायनो दिनैनि दिनाव इउपिपिएल सरकार एबा इउपिपिएल पार्टिनि केरियारा बरबाद जाबाय आरो बिनि फिननायखौ इउपिपिएल पार्टिनि जेसेबां नेताफोर दं बिथांमोनहा बिनि फिननायखौ एबा बिनि बेनिफिटखौ मोनगोन। आफ्टार 2 इयार्सनि उनाव नोंथांमोना मोनगोन आरो थैलाय उजिलाय नोंथांमोना जिबनावबो लाख लाख थाखा गारबाबो बाक्सु थाखा गारबाबो नोंथांमोना थैलाय उजिलाय देरहाया। स' नोंथांमोना इलेक्शन गेलेयानो साबसिनसै। मानो होननानै बुङोब्ला दिनै इउपिपिएलनि सापर्टार्सफ्रा दुखु मोनदों अभियासलि मोनखागोन होनो हानाय हायि नोंसिनि खोथाफ्रा। दिनै गावनो खुद प्रेक्टिकेलि ससियेल मिडियायाव बुंबाय गबिन्द बसुमतारिया रायजोफोरनि लुबैनाय बायदि रायजोफोरनि खोथा बायदि जोङो खामानि मावनो हाया होननानै बुंदों। जुदि नोंथाङा होनो हायाब्ला मानि थाखायथो इलेक्शननि टाइमाव दुगामारा मानोथो लेक्सार मारियामोन। नोंबो आंबो बयबो एभ्रिबडि जुदि पावाराव फैनाय लोगो लोगो एभ्रि फेमिलिनो साख्रि होगोन होननानै बुङोब्ला सोरथो गोजावा जानांगौ जाखो। रायजो राजाफोरखौ बेबायदि थगायनानै बिसोर एप्रच खालामदों इमप्रेस खालामदों गोदै खोथा बुंनानै। नाथाय बे गोदैनि खिथेरखौ दिनै मोनजासिगोन 2 बोसोरनि उनाव मोनजागोन। दिनै नोंथांमोना मानि थाखाय बेबायदि सारेन्डार जाखो मानो मावनो हायाब्ला रिजाइन हो सिरि दर जिरायनानै था आरो जिबनावबो थैलाय उजिलाय इलेक्शन गेलेनो सिमां दा नुसै। बिकज नोंथांमोना जुदि गेलेनो गोसो दङब्ला रायजो राजाफोरखौ सेटिसफाइ खालामगोन। दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा आनसेटिसफेक्टरि मानो वाइ सानदो नोंथांमोना ब्रडलि एनालाइज खालामदो अबजारभेसन खालामदो नोंसोरो मा दाय मावखो मा मावखो। रायजो राजाफोरखौ थगायनाय माने गावखौ थगायनानै लानाय गावनि पलिटिकेल केरियारखौ थगायनानै लानाय मानसिखौ खनसेल' थगायनो हायो बिनि बारा थगायनो हाया। जुदि नोङो सोरबा सासे मानसिखौ थगायोब्ला सापस नोङो आंखौ थगायबाय गबिन्द फर एग्जाम्पल आङो सोरबा गोरों मानसिनाव नलेज लाहैगोन उमुगा बिदि आंखौ पलिसि मेकिं खालामनानै थगायदों
होमबा बै मानसिया आंखौ एडभाइस हरगोन जेब्ला एडभाइस हरगोन बै एडभाइसखौ आं लागोन अब्ला बै टाइमाव नोंखौ आं सेकेन्ड टाइमाव नेबाय थागोन अब्ला नोंथाङा आंखौ थगायनो फैयोब्ला जिबनावबो नों थैलाय उजिलाय नों आं बायदिखौ नों थगायनो हानाय नङा बेयो मोनसे एग्जाम्पल जायनि थाखाय दिनैनि दिनाव जाम्बा जाम्बिफोरखौ बा जोंनि लेखा रोङि रायजो राजाफोरखौ गोरिब गुन्द्राफोरखौ थगायनायनि खिथेरखौ 2 बोसोरनि उनाव मोनजागोन ओंखायनो नोंथांमोना खामायखादो जाखादो लोंखादो सिरि खामायनानै लाखादो आरो जिबनावबोथ' नोंसोर इलेक्सन गेलेबा देरहाखाला बे 100% बे रोखा जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोनदों गोरिब गुन्द्रानि दुखु मोननाया जाम्बि जाम्बाफोरनि दुखु मोननाया एसेल' नङालै जै गाज्रि मोनबाथाय गाज्रि मोनबाय बिथांमोना दिनै गोबां मिजिं सिमां लानानै इउपिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन नाथाय फैयै फैयै फैनानै ग्रेजुवेटलि दिनै मा नुनो मोनखो इउपिपिएल सरकारानो दुनियानि थार्ड क्लास सरकार होननानै इउपिपिएलनि सापर्टार्सफ्रा दिनैनि दिनाव बुंदों गोजाम सरकारानो मोजांमोन हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टियानो मोजांमोन गोबां खामानिबो मावदों मावा नङा मावदों 17 बोसोराव बेबायदिसो बुंबाय नै दिनैनि दिनाव अब्ला नोंथांमोननि दुगामारा लेक्सार होननाया मा जाखो बरबाद सेस बेकार प्रमद बर' गबिन्द फेरेंगा जिर'लै सयथिबो थैलाय उजिलाय आरो जिबनावबो भट मोनला बुजिबाय ओंखारबावदो इलेक्सनाव 2 बोसोरनि उनाव गामियाव लेक्सार हैबावदो नोंसोरो बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोनानै जिबायदि रायजो राजाफोरखौ थगायबाय आरो दिनैनि दिनाव बिटिआर सुक्ति खालामनानै जेबोथ' खालामनो हाखायाखिसै आरो दिनैनि दिनाव नोंथांमोना मा थगायबावगोन आफ्टार 2 इयार्सनि उनाव गामिनि रायजो राजाफोरखौ मा पलिसि खालामनो माबायदि पलिटिक्स लानानै गामियाव हाबफैनो व्हाट काइन्ड अफ पलिटिक्स यू विल प्ले माबायदि रोखोमनि पलिटिक्स नोंथांमोना एबार रल लागोन माबायदि स्ट्रेटेजि लागोन बेकार जिर' आरो नोंथांमोना जुदि इलेक्सनाव देरहानो लुगैदोंब्ला रायजो राजाफोरनो जिबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जिबायदि कमिटमेन्ट होदोंमोन जिबायदि समायखिरा लादोंमोन बेखौ गोसोखां रियलाइज खालाम बिनि उनाव रायजो राजाफोरनो डिस्ट्रिबिउसन खालामनानै हो प्रभाइड खालाम आदारवाइज नोंथांमोना जुदि फुलफिलमेन्ट खालामनो हायाबा उइथिन 2 इयार्सनि गेजेराव आरो जिबनावबो थैलाय उजिलाय मोनखाला आरो रायजो राजाफ्राबो कनसियास जाबाय बे रोखा आरो फाइनालि जोबथारनायाव रायजो राजाफ्रा आरो स्ट्रंलि कनसियास जाबाव थैलाय उजिलाय इउपिपिएलखौ सापर्ट खालामा होननानै रायजोफ्राबो रेडि जाखाबाय एनिवे लोगोफोर थेंक इउ स' माच